बिराद साफा जानो दा दे र' फैथ' नाङा सेरेब क'क्राझाराव बेनोलै खोन्थालाय बा दा अबाव थांजोबखो बिमाफ्रा इयाव दंना हादोंना हायाखै नायो बेरे हमग्रा उस्ताद नै क'क्राझारनि अबेनिलाय नोङो सेरेब क'क्राझाराव अबेनिलाय खोन्थालाय बाब खोन्थाबावलाया जोंनि आसोला हायार लाबोदों जोङो बाक्सायाव बेरे हान्जिलर हमनो ना थांनो हाया ओइस आइ खोन्थालांगोन र' खोन्थालांगोन मानि थाखाय दानदों बे औवाखौ ना सैखांबाय दा सिखाया माथो नेपालिनिसो नोंनालाय आथ' गोलाव नांगोन आरो नाङा बारा गोलाव बेयाव जायगायाव लांफिनसै दे मालाय दुर्गा फुजा फालिगासिनो जोंलाय मा फालिबावनो ना बेरे फालिनोसै जों नामा थौ लागायखावनोसै सेरसे ओंखारगोन ना ओंखारा ओंखारगोन आसोला दिनैनि माबालै डाइरेक्टर लागायनो बेरे हमनानै जों बेरे नैनि उनथिं सानै दंबावो बेरेनि उस्तादफोरा हनै ओइ नोंसोरो ओमफ्राय इयाव थानांला दे अमा आदार नोंजों हाखुमा खादोसो बेरे होनांगौबाथाय सेसखा स' हेल' HelloSbVlogनि रायजोफोर नायबाय थादो बेरेखौहाय माबायदि हमो आंबो मिन्थिया दे एक्सुवेलि जोंना नै क'क्राझारनिफ्राय हायार लाबोनाया बेसो खोन्थागोन आरो ना प्रसेसफोरखौहाय टेकनिकआ दा खिन्थु न'आव रावबो मानसि गैथ'खाया नै बाव सानै दङ बाजैमोन दङ माइमा दङ ओमफ्राय दा जोङो दङ नायनोसै माबायदि बाहागो दिन्थिनो र' नोंसोरनो नोगोदखा बाहायाबो नै आसोलसोबाव नुदों आयु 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 जोनांगौआ मानजिखाबायलै सयथि नैबे नारें दंफाङाव लादों बाहाया दा अखाबो हादोंमोन नालाय एसे दद्र'नानै दङ बेरेफ्रा बुद्ध नों हागोन ना हाया ओमफ्राय जों मा मावनांगौ दा होमबालाय जोंना खामानियानो गैला माथो होमबा सेरेब जोंना खामानियानो गैला माथो ए नायनायल' जगारफोरा नै मबिल खामनाय दाबोरसेखा ओमफ्राय औवा गोथां लाबोबाय ओमफ्राय बेवहाय टायार लगायगोनदां ना लबर मबिलाव सोमसिगोन नायनोसै नेथ'दो दसे लावद्रायगोनदां बेना खानाखौनो जाबाय एनाउन्स होगासिनो दुर्गा फुजानि ओरै एकदम ओरै खोला मा गुनाम दानि हनै क'क्राझारनिलै मानसिया सिनाया बारा बाक्सायाव बबाव थायो मिथिया नोङो बाक्सा दंखायो जोंना हाव जिस्रिसो फानसै नोंहा लबर बे थाब खामा जागोन दे होमबालाय है नै सलाय आंनाव दङ गुना आमदानि नै लकेल दाउआबो नै जेवखा दाउआबो दंसाबोलै जोंना नै सिजोबनानै दं जिफ्रा अखा हानायजों नै लामसुगासिनो माइमा नों जागोन ना जाया जाया
मानोलाय बेरे गोथाव मोना नोङो बेरे हान्दिलर माबैसे जोजाबा हस्पिटालाइज जानांगौ खोन्थाहरदो दा जोंना उस्तादा बुंगासिनो दङ माफा माने जोजाबा आइदैल' होननांसिगौ होननानै हस्पिटालल' दाखारो आरो नोङो नंगौरा दे नायथारसै खामगोन ना इयो मा खालामनाय नोंलाय दे सावथ'आ दे नोंसोर मा खालामग्रो दे नङा दे फाथो बस्थायाथ' बिराद मोजां जायो प्रटेक्सन जिगाबखौ लांखानोसै नांगोनलाय बेखौबो एसे गुम गुम अरखि होना दोननानै साइडआव ना लागायबाय नै जोंना क'क्राझारनिया गावहाथ' बेरेजों सिथामा दङ हनै सिथि आयु गायाव दांना होआ मानो सिरि थाखानांगौ नै उस्तादा आयौ आयौ आंनि खिबु सिङाव दंलै थोस ओइ बाहेरनियानो ना आंबो जानो गिगासिनो दाउआ मालाय हनै खाथियावनो होख्लायगासिनो गोसोमबो ना जिनिसा बारा सिनायनो हाया खारदो र' फैथ' नाङा हामला नङा लथब गोलैदों मामा फारौलै फारौ अरा गुम गुम जानांगौ बे बाहेरा थैजोबगौमोन बाना बहा जोजाखो नोङो अ जोजाखो थाम फैखादों अ जोजाखो जालालै आयौ जा ब्रेव ब्रेव खावनै आं बिदि माबाफेराखैलै फारौ मासेया डिस्टार्ब खालामदोंलै आंखौ खारो दा दसे थानानै आं गावबा गाव जानानै सेस खारनायालाय थांनो हानाय नंला दिनै बाहायाव बाखांजोब्बाय हनै मिशन फेल माने बे अर होफुनाय समावनो लोगोल' अरा जालदाब गैला जायोबाथ' बे बेरेया खारफिनो सा ससेयाव फिसाया बारा गैया बैयाव दङ नैयाव दं बिमा बुरजाखौथ' फिसाया नै दं दा नै माखाया माखा दं सा ससेयाव जालदाब दोनफिनबाथाय एखे हांला फैफिनगोन नायो हामारबाय दे नोङो थोरोबसेया बिराद दं इयाव बोदलालाय नायनि गारालै आं गारालाय सासेयाथ' खारबाय बोसलायदो नङा इयो उरायजोब्बाय नामा नै इफोरो ना उरायबाय नैयो आरो दोनबावनायबा उरायबावगोनसो नुवाखै बिमायानो जाजोब्बाय जों बेखौ हाननानै जानानै माबा मोनसे जायाबानो जाबाय जों होननानै
गावसोरो माबाना रायख'ना लाखादोंना नै डिलिशियास खम प्रटिन दङ इयाव गोलैबायलै हनै नै माफा माफा हनै गोलैलागासिनो बेफोरो बिराद साफा जानो दा माखासे बिमा जाजोब्बायसै खाथेनाया बिमा दाख्लैनो जानांगौमोन जोङो एसे लेट जाबावबाय जोंना बे जादों बहुद लेट जादोंब्रा आरो इखो बहा थांना फैगोन नोंसोरो हा बरबरि रिक्साजों मोनहै नोंसोर बरबरियाव बेराय जानो फैजोब्बाय नै आयो फुजा नायग्राफ्रा दङ बेरे बासिग्रा बोरै दा हरथाजोब्बाय बिमाफ्रा इयाव दंना हादोंना हायाखै बेखौ नेपालियाव मा होनो हैद मवा इदि जायो नामा अरिंगल जोंना मा होनो हान्दिलर दे क'क्राझारनि हायार लाबोनाया एसेबाबो खामानि होबाय आं जिजा फैखायाखै नोंखौ जाबाय दा नै सेरसेनि मेरला बारबाय नैबावबो दङ बिदि जिजाफेराखै आं बिराद खावनानै सेरसेनि बांला जाबाय साननानै आरो खावनाय जाबाय मालायनि फिसा खावनायनि गैला दैयाव नै इयो मायो इनि नोंनो होदोंब्रा आं बेखौ बासिदो इनि आंनानि बेखौबो नायदो आं थस सेरना होदोंना दे सासेया हनै लाइटआव होथारबायलै आं लेंबाय थाखादोंमोन दा हनै जोबखाबाय दे जोबनायालाय नोंखौ बासिबावदो नों आंखौ बासिबासिनोसै बेयाव मानो थागोन आयै बेरेया नै उस्ताद बरिया दे मोनखांनायनि उनाव आरो होलायनोसै ना नै दा एसे गुफुर जादों थावआवहाय एसे एग्लिबाय दा राफोद जागोन आरोना बे हालदै होबाय थ' हानखांबाय बासिखांबायबो ओमफ्राय दा नै एवनाया स्टार्ट बिनि उनावहाय जासिगोन ओंखाम रेडि जे माबायदि जायो कालाराहाय दंफां गायनाय फैसाया मा जाखो गैला जाजोब्बाय हा मेख्ला गोदान गानबाय आङो दखनाया बोरो दखनाया मोनगानबाय हेमन्त होनाया दंफां गायग्रा औ नै मोनबाय डिलिशियास बरिया रेडि स' फाइनालि बेरेया जाखांबाय जोंना क'क्राझारनि आवलायबाय जों बख्लायबाय बेनिफ्राय दा ओंखाम जानोसै बेरे सेरे जाखांबाय नाया ओंखाम जागासिनो पापरजों बेसारा मालाय निरामिस ना उपाय गैया पापरजों जागासिनो आरो पापर गोरानजोंनो मायबा नोंना मा जाखो हाय होन बाय होनदों ओमफ्राय नै बेनोबो ओंखाम नांगौ दं हनै स' बिदिबा भिडिअखौ नैबेयावनो एन्ड खालामसै बेनिफ्राय माखासे आपडेट्सफोर होनो गोनां दंमोन बेखौहाय आङो नेक्स्ट भिडिअफोरावहाय होनोसै ना स' दिनै बिदिनो फुजा बोथोर नालाय बेनिफ्राय मा खालामनो मा मानो गोदाव सोराव जोङो बिदिनो जोंनाथ' बिदि फालिखाया नालाय ओमफ्राय बाथौ नालाय जोंना बिदि फुजायाव थाङा ओरैनो नायथिंलाबायबाय बेरायलाबायबाय बेनिफ्राय न'आवनो माने बेरेखौनो एसे आवलायनानै जाबाय आरो ना स' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे ट्युन नाइटआबो एसे ल' बाय